आर'नाइया एसे मोजां ला आफानिया दे नाहर इथिं केमेराथिं खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ रंजालि बैसागोनि बोसोर गोदाननि नामै बयखौबो जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय जोंनि बे दा बड' कापोल नायगिरि नोंथांमोननिसिम बेनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो सोंबाय थायोमोन जोंखौ नोंस्रा बिमा बिफा दंना गैया होननानै दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बैसागुआव देखायगोन होननानै भिडिअ लाबोगोन होननानै बुंखादोंमोन बेनो जाहैबाय जोंहानि आंनि जोनोमगिरि बिफा ओमफ्राय खुलुमहरदो आफाया एसे ओमफ्राय बे आइ आरो आंनिनो जोनोमगिरि बिमा ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि फंबाय ओमफ्राय बे आंनि हिन्जाव मिसेस ओमफ्राय जोंहा आबैमोनबो दं आरो आबैमोनखौ आङो दायो ब्लग लाबोगोन आबैमोनखौबो भिडिअ बानायनानै देखायगोन नोंथांमोना सोंबाय थादोंमोन नोंस्रा बिमा बिफाखौबो एसे देखाय होननायखाय आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना जोंखौ बिदिनो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोन थ' लोगोफोर जोङो न'आव फुजा होखांबाय आरोना ओमफ्राय जोंहा मादार फादारखौ सनमान लाखांबाय ओमफ्राय दा आंनि आफानि बिमा आरोना आबै बेखौ जोङो सनमान लानानै थांगासिनो दं बोसोर गोदाननि नामै ओमफ्राय नैबे उनाव फैबाय थानाया जाहैबाय आंनि फंबाय नोंथांमोना भिडिअ नुखाबाय ओमफ्राय नै थाम्फैया जों दायो थांगासिनो दं आरो आबैमोनानाव न' बोराय आरो जोंहानि आगोलाव न'आ बेहायमोन जोंहाना र' नैबेनो आरोना बेहाय आदैमोना थायो दायो आफानि फंबाय असे उन्दै दा जोंहानि न'खरनि फेमिलिफोरखौ देखायगासिनो आं नोंथांमोननो माखासेखौ मन्दिराव दंहैयो आरोना जैग' हैदों नैबेहाय बै बाख्रि नुनायावनोमोन आरोना जोंहाना न'आ ओमफ्राय दायो आबै हारसिंल'सो दं दां मन्दिराव थाङाखै खोमा आबैया नैलाय आबैया बेनो बोरै आदैमोनालाय हा दाबो जोबाखै बेनो आरोना लोगोफोर आबैया जोंहाना नै बिराद गोबाव जाबाय 80 बोसोरनि बारबायसो बुरिया दे मोजां बोर हो नोंबायदि जोरनायनि गोबावनो बेनो आरो लोगोफोर जोंहा आबैया आफानि बिमा आरो आबौआ गैला दा आनैमोनखौ देखायगासिनो जों दायो आबैखौ खुलुमनानै फैखांबाय ओमफ्राय जोंहाना न'आ बैनो आरोना ओमफ्राय नैबे न' बोराया बेनोमोन आरोना जोंहानिया बेयाव आदैल'सो थायो दायो आफानि फंबाय उन्दैसिन असे नै बिसोरो दासो फैदों जैग' होनानै फैबाय नैलाय बेनो आरोना र' थांफिनसै जोङो फैदो थांफिनखानोसै बोखांबाय दासो जैग' होनानै फैबाय आरो बिसोरो आदैमोना रायजोआव नै जोंना हारामनिया दख'ना गानलायदोंबा मालायसो नैबे आदा आरो आंनि बिदा जायो बेबो ओमफ्राय बेनो आरोना आदैया जों दायो बोसोर गोदाननि सनमान लालायनोसै ओमफ्राय नैबे मादै आरोना देब्रा जेबो जाया बेनो आरो जा मादैया नै नोंथांमोना नायनो होनबाय थायोमोन ना जोंहानि फेमिलिफोरखौ आरो देखायगासिनो दंबावो बे आफानि फंबाय उन्दैसिन आरो जोबथारनाय नै मादैया दे खुलुमहरदो बोसोर गोदाननि नामै बयखौबो दे लाजिलायोना दे बोसोर गोदाननि बयनिसिमबो नै जोंना बिनानाव उन्दैसिना एक्ट्रेस खालामनांगौ देनां एक्ट्रेस हिरामनि खुलुमनानै फैखांबाय आरो जैग' होनानै ना मा मोनजादों बुद मोनजादों
ए बुटबो होलायदों ओइ दे जानबा जाखांबाय जोङो लोगोफोर जों दायो आनै मोनाव थांगासिनो आरोना जोंहा आफानि बिनानाव असे ओमफ्राय नोंथांमोना जोंहानि फेमिलिखौ नायनो होनदोंमोन ना ए आलासि दंफैयो ओमफ्राय बेलाय आनैया जोंहाना आफानि बिनानाव आरोना बेनो बेलाय आमाया बेनो आरो आलासि दे नोंजों फैयाखै न'आवनो दोनबाय थायो दासो फैखादों ना एसे बावबाय बोसोर गोदाननि दे माथो नांलायगौ आमाय जागोन नामा आमाय जागोन बिदा लेंबाथ' आमायानो जागोन दे मिथियाबो मायाबा देवबाराव बेदर गोदान नांगौ मानि सोरानि बोरमा पार्टि जों दायो आमाइ मोनाव फैदों आरोना आमाया दंना गैयाथाय ओमफ्राय आनै दङ आनै आमायालाय फैद' बोसोर गोदाननि फैद' नैबेनो आरोना जोंहाना आमाया दे खुलुमहरलाय बेवहाय खनसे बोसोर गोदाननि गोदान बोसोरनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय ओमफ्राय नैबे आरोना आनैया जोंहा आफानि बिनानाव दे आनै बियो लोगोफोर नोंथांमोना जोंहानि फेमिलिखौ नायनो होनबाय थादोंमोन ना आरो देखायबावगासिनो दं र' ओरैजाय ओइथिंबो सासे दंबावो बिलाइ दादा दङ जों दायो आरो आदैमोनाव थांसैलाय आरोना आबैनि बिनानावनि आरोना बिनानावनि फिसाजो जायो नैबे आनैया नैबेयाव थांखांबायना जोङो ओमफ्राय दा जोङो आदैमोनाव फैबाय आरोना जोंहा फादारनि बिमानि आरोना बिमादै जायो बिमादैनि फिसाला आदैया ओइ बिस्राबो कालार टिभि लाबोबाय होननाय खोनादों आं कालार टिभि नैलाय आदैया दे बोसोर गोदाननि खुलुमहरदो बयनिसिमबो खुलुमनांगौ गोदान बोसोरनि थाखाय खुलुमहरनाय थाबाय ओमफ्रायलाय मादैया नै बेनो जोंना भिडिअ रिलिज जाबाय आरो मोसालाय आयु जों दायो सासेनाव थांसैलाय आरोना आदै बेबो फंबाय जायो आफानि ओमफ्राय जोंहा आबैनि बिनानावनि आरोना जोंहा आफानि बिमादै जाहैबाय आफानि बिमानि बिनानावनि फिसाला ओमफ्राय दहायनाबो आफानि बिमानि बिनानावनि फिसालामोन आरो आदैया गामियावनो गोजा गासिबो ओमफ्राय ओजोंहाय आइनिया रौथायावसो दङ आरो माब्लाबा देखायगोन आं नोंथांमोननो दाथ' गोजान ना रौथायाव थांनोबो नै थांथ'ला आरोना दिनै दायो जोङो मादैमोनाव फैबाय आरोना फंबाय गोजा दंना गैया माइब्रा बिदै सिलेन माथो माइब्रा बिदै जाना दं बिसिनिया सिलाया माइब्रा बिदैथ' आरो खामानिसो मावगासिनोलाय ए बेनो आरोना नै जोंना मादैया थोरसि सुगासिनो जों दा आदैखौ सनमान लाग्रोसै फैद' हाम्फेनि हाम्फेनि बिहाव आरोना हाम्फेनि
नै नैबे फंबाय गेन्द्रा बेबो Irfan Masih. mau asyik kayu. Mana dia? Gila. Gendra बे आफानि फंबाय आरोना सिनायबाय जानि न'खरनि फेमिलिखौ नायनो होन्दोंमोन ना बयबो लोगोफ्रा दे देब्रा दल' था नोङो इयाव था खुलुमहरदोब्रा खुलुमबाय रायजोफोर आं बिनि दैमुनि बिफानि फंबाय औ फैदों मादै फैगोलाय जों ओइ सामाव नागिरदों ना जों आब'मोनाव फैलायबाय आरोना दायो लोगोफोरजों दा आदैमोनाव मोनफैबाय आरोना नै नायनो हागोन जोंहा आफानि फंबाय आरो ओमफ्राय न'आव दंना गैयाथाय दंदां आदैया न'आवनो नै दखान होयो आरो आदैया एसे फिसा बिजनेस मावो खुलुमबाय लोगोफोर रंजालि बोसोर गोदाननि बैसागोनि नामै नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसे बरायग्रोनाय जाबावबाय नोंथांमोना जोंहानि फेमिलिखौ नायनो होनबाय थादोंमोन आं दिनै बोसोर गोदानाव देखायगोन होननानै बुंदोंमोन बेनो जाहैबाय जोंहा आफानि फंबाय असे ओमफ्राय नैबे आंनि बिमादै आरो आदैनि मादै इयो ओमफ्राय नैबे आंनि फंबाय ओमफ्राय बे आंनि बिनानाव आरो लोगोफोर जों दायो गामियाव थानाय आदै मादै आबै गासैखौबो खुलुमखांजोब्बाय ओमफ्राय दायो टाउनाव दंबावो आरोना जोंहा आमाइ दङ बिथिं आदै मादै दङ आफानि फंबाय असे दंबावो आरो बेनिफ्राय बिसोरखौ जोङो सनमान लाहैनोसै दिनै बोसोर गोदाननि नामै ओमफ्राय आदैया दखानसो होयो आरोना बिदिनो फिसा फार्मासि होयो आदैया नै लोगोफोर जों दायो आनै मोनाव मोनफैलायबाय आरोना नायनो हागोन नै इलाय मादैयाबो दंफैयो नै बिसिनावनो जों मादै मोनाव थांगोन दा दसे थानानै दे मा संदों लाबोदो ओइ मा मोनजादों हा मा मोनजादों मा लाबोदों नोंलाय Kones ladu. बोरो आमाया ओमफ्राय माखासेफ्रा गामसा गानाखै माथो नोंलाय बोसोर गोदानावनो मास मोनबेसेनि सुथि साख्रिया लोगोफोरजों दायो मादैमोनाव मोनफैबाय आरोना आदैमोनाव जोंहानि आफानि फंबाय ओमफ्राय नै आबैया बेहाय दंफैयो आरोना जोंहानि आफानि बिमानि बिनानाव बियो जों दायो नै न' सिङाव हाबबाय हाम्फेया नै दंफैयो नै आबै आरोना बियो दे जोंहा औ औ दे ओमफ्राय नै मादैखौ देखायनोसै आङो आदैया दखानावसो दंहैयो नै लाय मादैया दे हा दे खुलुमहरदो बोसोर गोदाननि दे जों दा मादै मोनाव दंफैयो आरोना आफानि फंबाय असे ओमफ्राय बेलाय आनैया दे खुलुमहरदोब्रा बोसोर गोदाननि औ औ आफानि बिनानाव आरोना नैबे आबैया जोंहा आफानि बिमादै जायो आरोना ओमफ्राय जोंहा आबैनि बिनानाव असे दहाय देखायखांखाबाय आङो नै ओमफ्राय आनैनि फिसाला आरोना मा मोनदों नोङो हा आयु नै जोंहा माबा ए ना सिनाय दं ए खुंखाबो ए माइब्रा बिदै गरदसे लोंलांसै जोङो हाम्फेया लोंना लोङा बिखुनजोनाव फैनानै दे फुदुंहैदो
टिभियाबो बिराद गिदिर माबा 50 mm नामा ए 126 cm नै बेला आदैया बेनो आरोना ओइ नै आदैया जोंना ओमफ्राय दखानावसो दङ बियो फैनो होनदोंमोन फैगोना फैलाथाय लेट जाबाय नैबे आंनि फंबाय आरोना लाजिदों धोरोमजित बिना नामा दे खुलुमहरदो बोसोर गोदाननि आरो सासे दंबावो र' बहा थांथाय सासेया तबजित इधर आओ नै बे धोनसार आमाइनि फिसाला बेबो मादैनि दे खुलुमहरदो बोसोर गोदाननि लाजिनाब्रा नै बहा थांखो तबजित दे खुलुमहरदो दे बयखौबो रायजोफोरखौ सासेया गेदेरा गुवाहाटियावसो दंहैयो नै मन्दिरा बिसिना मन्दिरा बेनो आरोना ओमफ्राय आदैया दाबो मोनफैया बेस्थ' जाना होबायदां बियो नै माबा बिराद मोजां बारदों माथो बिबारा बिसिना मा बिबार बे सानफ्लावार ओमफ्राय बर'नि मा होनो सानफुल फैदो आया ना माबादां ना सान्दा नामा गोजान जायाखै नालाय माइब्राया राइस बियार दे आनै जानानै देखेलाय जानानै देखायदो दाउ दङ गोथाव नङा नङा नै जानाय नायनोसै र' खुंखा गोखा ओमफ्राय मा होदों आयुलै मा होदों बेहाय दिंखिया दङ फुंखा दङ लाफा सायख' दङ ओमफ्राय मानामुनि दङ नोरसिं दं ओमफ्राय गोखा निम्बु दङ दा माबा माबि दंथारोलै मोसौ थुखैनाय दिनखालि जायो आरो जोंनि थाखाय जि मोजां दोनदों आरो ना आनैया बिराद अनखायो जोंखौ नै हाम्फैखौ दे जादो नै मादैया दे लोंदो दे आं जानाय नायनोसै माबायदि जानो लोंबाय